जितु फरेस्टनि जितु एक्ट जों ट्राइबेला जिखुनु जायगायाव जोङो बखौबा खालामनो हायो। मा हाबाफारि लानाय जादों? हाबाफारिया जादों जोंनि जितु माने चिरां जिल्लायाव जितु बड' जातिनि सायाव एफेक्सन जितु फरेस्टनि जितु एक्ट जों ट्राइबेला जिखुनु जायगायाव जोङो बखौबा खालामनो हायो। बे जितु एफेक्सन जानाय जितु रिम'पआव माने बेटारि गैयै नेता रिम'पआव बेटारि गैयै नेता प्रमद बर' बे प्रमद बर'आ जितु अन्याय बर'नि सायाव खालामबाय बिनि थाखाय जोङो मोनसे इमिडियेट प्रग्राम लानायनि थाखाय जों मोननै डिस्ट्रिक्टखौ लिंहरनानै हरखाबै मिटिं खालामनाय जाबाय। मा प्रग्राम लानो सानदों? मा प्रग्राम माने जोङो खसिबालय जितु बिटिआरनि खसिबालय क'क्राझार बेयाव जोङो एफेक्सननि एगेन्स्टआव प्रटेस्ट खालामगोन आरो बिनि जुगिदि आसाम गभर्नमेन्टनो आरो इन्डियान गभर्नमेन्टनो जोङो मोनसे मेम'रेन्डाम दाखिल खालामगोन। बेनि गेजेरजोंबो बिथांमोना जुदि बे होखांनायखौ एभिक्सन खालामनायखौ जुदि दबथाया मा राहा लागोन? दबथायाब्ला जों आयेननि मथे खामानि मावगोन। आयेन जितु संबिधाना जितु बुङो बे संबिधाननि सायावसो जोङो माबा डिसिप्लिनखौ जों लागोन। बे हिसाबै जोङो जेसेबां दिनालागै बिसोरो एफेक्सननि बाथ्राखौ माबाना अन्यायखौ जुदि गाराब्ला जोङो आन्दलन खालामगोन। दरकारबा सुप्रिम कर्टआ मा बुङो बिनि सायावबो जोङो जाज खालामगोन।